थाखोब्रा माथो सार्स हरदोलाय हेल' सार औ सार खालामगासिनो दङ औ डाटा एन्ट्रि औ सार औ हा ना सार बेखौ खालामथ'वाखैमोन आङो दा दसे उनाव बेखौ खालामगोन सानदोंमोन आङो औ सार औ 4टा बाजियावनो डिउटि गगोन होनना बुंदोंमोन दाबो फन खालामा आरो बियो मा खालामबाय थादों ना फैनानैसो दंफैयो नामा बेलाय खनसेथ' फन खालामनांगौ ना दहायनो आङो बुंखादों गावखौ फन खालाम होननानै डिउटि गबा द' फन खालामनो नामा खालामदोंथाय बियो फैदोंना फैयाखै फेसबुकनि नटिफिकेसनफोरा फैलाबाय थायो दार मासदिनि खोनासंनो हायानो नटिफिकेसनखौनो अफसो खालामना लानोसै आं र' बे कर'ना भाइरासाबो इसेबां गोलाव रिंटन नालै खोनासं हायानो 30 सेकेन्ड होबावो 30 सेकेन्ड होखानानैबो आरो 30 सेकेन्ड होबावो रिंटनाव एकदम इमारजेन्सि कलफोराबाथाय बेखौ एकदम रागासो जोंनो लांबाय आङो दानबाबो हामथारसिगौ बेखौ आइया माथो बिजिसो सोरजों रायलायदों मालाय बेलाय औ सार दे आं बेखौ दसे उनावनो फाथायहरगासिनो दङ औ 2 मिनिट नांगोन सार बेखौ खालामनो थाखाय औ सार दे औ डकुमेन्टसफोरखौ होजोबखाबायमोन सार औ जागोन दे आं बेखौ टाइप खालामनानै हरगासिनो दं आङो औ दे जागोन दे औ ओरैनो फन फैलायखोब्रा हाब माथो आसोलसोलाय बिजि मोनबाय दा जोबथारसिगोनलायसो बे आंखौ सोरजों रायलायदों साननानै सार बिलखौ आं दा दसे उनाव फाथायहरगासिनो दङ औ सार औ आं नैबेखौ खालामग्रोनि ओमफ्राय बेखौ खालामखांनायनि उनावहाय आङो दा बेखौ फाथायहरसै आङो औ सार औ सोरजों रायलायगासिनो दङ बेसेबां गोबाव बा फन थांबाबो थिखोलायबावा दानहरलायबावदोंसो बियो र' खनसेरबो दान थिखोना थिखोआ सोरजों रायलायखाथारदों बियो आंखौ थगायनानै टाइमानो बारलायलायबाय अफिस डिउटि गनायनिया दहायनो फैनानै दंफैखायो बियो आंखौसो फन खालामाखै ओमफ्राय फैनानै सोरजोंबा रायलायहरखादों बियो मोनथिखाथारगौ आङो बेखौ सोरजोंबा रायलायखाथारदों बियो सोरबा सिख्लाजोंसो रायलायखाथारदों बियो ओंखायनो आंनि फनखौ हमग्रोथाराखै बियो बा दानहरलायबावदोंसो आरो बियो बा बे रायलायखाथारदों बियो सोरजोंबा ओंखायनो आंनि फनखौ दानहरगासिनो दङ नङाबालाय मानो दानहरबाय थानो बेलाय रायलायखाथारदों बियो गुबुन सिख्ला लोगो मोनखालायबाय बियो ओंखायनो आंनि फनखौ दानहरगासिनो दङ र' जागोनसो बियो आंजों फन रिसिभ खालामाखैना बेखौ हरबाय थानां र' एबार हमगोना हमा नायथारनां बेखौ एबार हमाबाथाय गखाला बे आंजों मोनखासिगोनसो बे आंजों साला सासे हिनजावा थोआ बेनो 3 4 हिनजाव नांगौ गैयालै दिनै होजाखाथारसिगोन आङो बेरे बाहाजों साराबो दाबो दोनाब्रा माथो रायलायबाय थाखो गैला आं दिनै होजाखाथारसिगोन आं मोनसिगोन सोरजोंबासो रायलायबाय थाखाथारसिगोन बे आंखौ सार औ जागोन दे दा सार आं हरगासिनो दं दे दानो हरगासिनो दं आं दे दे दोन जागोन दे औ गैया दिनै माबा मोनसे जाखाथारसिगोन आरो आङो फनखौ रिसिभ खालामबाय होनबाथाय खोमायानो बुंखाजोबखासिगोन आरोखि आंना हेल' औ सना औ दे बुंलाय आं नोंनाव फंसेल' खोथा सोंगोन नों बेखौ नंगौखौ खोन्था मिथिबाय सोरजों रायलायनाय नोङो ओमफ्राय माखौथ' इसेबां हब्राबायखो सारसो हरदोंमोन आरो थगायबावदोंसोना नोङो सार होननानै थगायबावदोंसोना नोङो सार होननानै मिन्थिखायो आङो सार नंखाया बियो खर'आ खिन्थु गरम जाहांबाय आंना खिन्थु मिन्थिना लाखा नोङो नंगौखौ खोन्था सोर हरनाय हाब मा होनदोंलै नोङो माखौ इसेबां हब्राबायखोलै नोंलाय माखौ इसेबां हब्राबायखो गारामाफा जिरायलांसैनो सार नङाब्ला आंनालाय सोर फन खालामनांगौ दे बुंलाय नोङो आं अफिसावसो दं नै दाबो थांनोनो मोनाखै आङो ओमफ्राय नोंहा मावलाय माखौथ' सन्देह सानलायबाय थाखो जाबि थांबाय आं हले जेबो मिन्थिया मिन्थिबाय नोङो दस्राजोंसो रायलायखादों नोङो सोरजोंबासो रायलायखादों नोङो सार नंखाया बियो दहायनिफ्रायनो एसेबां फन खालामबाय थाबाय आं एसेबां फन बुबाय थाबाय आङो फनखौ खमसे खम नोङो आंखौ रिसिभ खालामनांगौ ना मानो खालामाखै नोङो नों सारबाबोथ' नोङो इमारजेन्सि फन फैदों होननानै सोरबा फन फैदों होननानै नोङो रिसिभ खालामनो हायोना मानो खालामाखै नोंलाय सार नंखाया बियो सोरबा सिख्लाखाथारसो बियो मिन्थिखाथारगौ आङो आंनाव हले खर' सर' गरम जाजोब्बाय मिन्थिबाय नोङो आंनि फनखौ रिसिभ खालामाखै मथ'रे नोङो सोरबा सिख्लाजों रायलायखाथारदों नोङो बिनिखायनो नोङो आंनि फनखौ रिसिभ खालामग्रोथाराखै आरोना नोङो आरो नोंथ' दहायनो बुंदोंमोन आंना दिनै डिउटिया 6टायावनो जोबगोन होननानै दाथ' 6:30 जाबाय होमब्लालाय अबाव थाखासो दं नोङो अबावहाय दाबो डिउटि मावगासिनो नामा नोङो होमब्लाय आंनो बेखौल' नांगौ दे खोन्थालाय नोङो अबाव दं खोन्थालाय नोङो माखौथ' एसेबां रागा जोंबाय थाखोब्रा जामि थां मा होनलाबायखो नोंलाय एसे धैर्य हमलाय गोसोखौ मानो एसेबां रागा जोङो फालाय नोंलाय
सारानो आंखौ थांनो ओंखारनायावनो इमारजेन्सि डाटा मोनसे माबा खालामनानै हरनांगौ होननानै बुंनायलाय दा बेखौनो आङो दा इमारजेन्सि नांगौ होननायखाय बे डाटाखौ आङो खालामनानै हरनो गोनां जाबाय ओमफ्राय नै फैनो ओंखारनायाव आरो सारा खनसे फन खालामनानै बुंहरबावबाय जे मोनसे डकुमेन्टसखौ माने नायनानै हरनांगौ होननायलाय ओमफ्राय बे डकुमेन्टसखौबो आङो नायनानै हरबाय आङो ओमफ्राय बे साजान रायलायबाय थानायावनो नोंनि फना फैनानै होबाय ओमफ्राय बे फन फैनायावनो नै नोंहाबो बिजि मोनबाय ओमफ्राय बावनो बिदि जाबाय आरो नोंनि सार जायो ना मा जायो आं बेखौ जेबो मिथिया मिथिबाय मथ'दे नोङो आंनि फनखौ खनसेबाबो नोङो रिसिभ खालामनांगौ मानो खालामाखै नोङो आंनि फनखौ रिसिभ हो मानो खालामाखै नोङो जितने आशिक हैं सबकी सब रोएंगे हे गसाय मा होनबावगोन आङो नोंखौ हाबे सारजों रायलायबाय थानाय टाइमावलाय नोंनि फनखौलाय बोरै रिसिभ खालामनो आं जा बिथांमोन थांलाय आं मान सनमान गैया आरो सारजों रायलायबाय थानाय टाइमावहाय नोंनि फनखौ रिसिभ खालामलाबायनो नोंनि कल लिस्टआ आंनो स्क्रिनशट खालामनानै हर दानो नांगौ आंनो वाट्सएपआव दानो फाथायहर नोङो नायनो आङो सोर फन खालामदों आरो नामफोरखौ चेन्ज खालामना लिरनो नांखाया जेरै दं ओरैनो हरखा नायथारनां सोर हरदों बियो हे भगबान मा होनबावगोन आङो नोंखौ नों बिसास खालामथाराखैना नोङो आं होननायखौ र' हरथारसै आङो नायना ला नोङो मेगनखौ फुवारना नायना लाखा मोजाङै आरो सोर मेसेज हरगासिनो दं नोंना दे बुंनाय नोङो दहायनिफ्रायनो आं मेसेज फैबाय थानाय खोनागासिनो दं आं गाबफैबाय थानाय खोनागासिनो दं सोर हरदों देलाय बुंनाय नोङो सोर हरदों नोंखौ खोन्थाखा आरो थगायनांखाया नोङो सोर हरनोब्रा हाबाब एक्सेन्सनि फैदो हनै दै बानानि माबा बानानि फैलाबायदो कर'ना भाइरासनि फैलाबायदो र' हरथारगोन आं बेखौबो नोंनो नायना लाखा मेगन आरो मेगना मोजाङै फुरना नायना लाखा मिथिबाय औ हरजोबनानै लागोन आङो आरो मोनसेबो दादा ओंखा नोङो नायथारनां सोर हरदों बियो दे दोनथ'दो दा सहैबा हरगोन आङो ओमफ्राय स्क्रिनशट हरगासिनो दं आङो मोजाङै नायना लाखा मानो दोनथ'नो आङो मानो दोनथ'नो आङो हा थारमाने बे मेसेज फैबाय थानाया बे सोरबा सिख्लाया मेसेज हरदों खोमा ओंखायनो बिदि रायलायनो थाखाय आंनि फनखौ दोनथ'नो थिनदों नोङो नंखागौफा बियो दहायनिफ्राय रायलायबाय थानाय बे सिख्लायानोखा बियो ओंखायनो आंखौ दोनथ'नो थिनदों बियो दोन रायलाया आंबो नोंजों इन्टारेस्ट गैया आंबो नोंजों रायलायनो मिथिबाय नै जाथारलायबाय बेनाबाथाय हाब मेसेज फैबाबो दाय मेसेज फैयाबाबो दाय ओमफ्राय सोर सिख्लाया आंना मेसेज हरो दे बुंलाय हा नोंनो फनखौ मालाबा चेक खालामखायो सोरनिबा मेसेज नुयो नामा नोङो आंनाव आरो हरबाबो आंनि अफिसनि स्टाफफोरासो हरखायो बेखौबो नोङो चेक खालामबावोसो बिदि जायो नालाय सोरबा जा बिथांमा थांनो दोन रायलाया आङो नोंजों आरो आंना फनजों दाहरखा नोङो मिथिखागौ आङो माबायदि मानसि नोङो मिथिबाय रावबो मानसिया गावनि अफिसनि सारजों एसेबां गोबाव रायलाया नोंसो रायलायो मिथिबाय नोंसो रायलायो आरो बिनि सायावनो आंखौ थगायदों नोङो बे सार हरदों होननानै सार नंखाया बे सोरबा सिख्लासो आंबो नोंजों रायलायनो इन्टारेस्ट गैया मिथिबाय आंना आरो फन सन दाहरखा नोङो आं मख'रा मिथिबाय मिथिखाथारो आङो बियो आंखौ थगायखादोंसो मिथिखायो आङो बेखौ नङाबा रावबो मानसिया बेबायदि इसेबां गोबाव रायलाया आरो आंनि फन थांबाय थादों इसेबां आंनि फनखौथ' खमसे खम रिसिभ खालामनो हायोमोन ना बे खनसेबाबो बा मेसेजजों लिरनानै माबा हरनो हागौमोन ना बियो आङो बेस्थ' दङ होननानै नंखाया बियो सोरबा सिख्लाजों रायलायबाय थाखादों बियो मिथिखाथारगौ आङो बेखौ हायना जाबायना हाबाथ' मानसियालाय मा जाखो दसेनोलाय माथो रागा गागा फांफांब्रै जाखो मा जादों मा जानो आरो नांलाय हरदां एसे मा जादों माखौ नांलाय हरलायखो गोदाव सोरावलाय दासो मोजांमोन दानो नांलाय हरबाय आरो थांला होनबा हाथायाव फुखर जायनो होननाया फुखर थांसै ओमफ्राय थांला होनबा हाथायावलाय थांगोन थ' मा जामारदों जाखो नोंसोरलाय गाफां खुफां जालायलायनायलाय थोद जाम्बि बायदि बेखौनो गाबो नामा थौ थांसै बारा बयफ्रेन्डफोरनि टेनसनफोरखौ लाबाय थानाङा थौ फुखर जानां गोसोफोरखौ थान्दा खालामना फैदो गरम जाना फैनोसै थ' होनबा आंखौ एसेबां डाउट खालामो नालै बियो दाबो एसेबां गोबाव मोजां मोनलायबोबाय दाबो बिदि डाउट खालामो ना र' हरबाय आङो स्क्रिनशट खालामनानै नायना लाथों बियो सोर हरदो सोर मा मेसेज खालामदों नायना लाथों बियो साला थांसै आंबो ओरैनो अफिसनि टेनसनावनो खर'आनो गाज्रि जाखानायखा आंना आरो बिनि सायाव आरो जाबदेरहरबावबायसो आंखौ थोद जालालाय थांसै आङो ओइ राखेब थांसै नामा नोंलाय औलै थांनो ओंखारबायमोन आङो आंखौबो ससे लांफानो हागोन नामा नोंलाय नोंगौ मैया दिनै आंखौ लांफानो हाया नङानो जाबाय दाना आमोखिया दा नुबावब्ला आरो जाबावसिगोनसो औ थाङोबा फैखादो थाबनो थांसै आंहा नोंगौ मैया खामानि बेस्थ' जानायहाय लांफैनो हालानो ओमफ्राय दा अट'बो मोननाय नङाना आङो थाङो बिनि थाखायनो नोंजों ससे थांफानोसै ओमफ्राय बै ससेनिफ्राय आङो गारि लानानै थांसै आङो अट'फोर मोनो खोमा थ' होमबा दे थ' होमबा ओइ हायना बै नोंनि ब्रेन गारि नङानोलाय हायनो फुजु नोंलाय फैगासिनो दं नामा बैलाय माथो फैगासिनो दङ माथो सोरबा सिख्ला मानसिबो दंफालायो सिगाङाव बोरो बैलाय माथो बाल हौनै फैगासिनो दङ आं बिदि
सन्देह खालामखादोंमोन आङो ओंखायनो आङो रागा जोंहरदों ओरै रागा जोंहाथ' आङो नंखाथारगौ बियो बिनि गोसथोनाय बिनि थाखायनो बियो लेट जाबोदो मोनालायनायनो आंबो नायगोन बिखौ माबायदि फन खालामो बियो जाखांबायहाय थांसैथ' मोनाबायबो ओइ फाग्लि खोनादोंना खोनायाखै फालाय मा गोमो हाबखो थांसैथ' मोनाबाय थ' थांसैथ' दे आगे बावनो लाखिथ'दो ओंखारसै आङो बावनो ए बावनो ओंखारसै ना आब' दे होमबालाय औ अट' मोनगोना मोनाथाय दसे नेथ'नोसै आङो दा मोनाब्ला नोंगौ मैगं लांफैनोसै आङो दे बिदिब्ला आब' दसे नेथ'बानो जाबाय दा मोनाब्ला गुमैना फन खालामनानै थाब लिंहरबानो जाबाय दे जागोन दे